हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ। आं दा भुटानाव थांगासिनो। बे दहाय ओंखारनायखौ दिन्थिनाय जायाखै। बे फाग्ला दङ आरोना। बे नै जानिया बाइकआ स्कुटिया बेजोंसो थाङो आरोना। बेनिखायनो नोंथांमोन दिन्थिनाय जायाखैमोन। दहाय थाब-थाबनो थांनांगौ, थाब मोनैया नालाय साइकेलजों, बेखायनो आरो बे फाग्ला दंमोन। बारग'नो हाया दस'। हेलौ, आं हारसिं फैनानै नायाव बेसेबा गुवारथारलै। नै दा दै गैया न'? ओमफ्राय जोंथिं बोरै दै थायो न'? बिथिं दै थोबसेबो गैया। ओमफ्राय अबेनिफ्राय फैयो दैयालाय? सिंथिं? इसिंथिं? नै लोगोफोर, ओजोंहा नलबारि साइडआव, नलबारि ओजोंहा जोंथिं दै थासोयो फाग्ला दैमायाव। दैयानो थोबसेबो मोना, गांबा मोनलोंनाय नङा आरोना। मेंबाय आरो मा एसे किल'मिटार दंबावो मिथिया बेसेबा गोजान, ओंखायनो आं भिडिअखौ लाबाय थानो हायाखै। औ, ओजोंहा दै दोङो, ओजोंहा ओमफ्राय इ सिंनिफ्राय थाङो नामा? नङा, इयो थोबसेबो गैया दस'। ए मा दैमासि बिलाय? अ, ओइ जा सकियाव ना? सकियाव दोङो, ओमफ्राय इयाव गैया। मा पाग्ला दैमा, पाग्लाना पाग्लाथारलै, फाग्ला बायदि खिथियोलै। इयो ससे खर' दोङो, ओमफ्राय ओरै माबायाव गैया। ओमफ्राय आरो ओजोंहा नलबारियाव दोङो, ओजोंहा साइडआव दैयानो दै। दलंजोंसो बारो, ओमफ्राय दा नै बाला गोजा बिदि आरो। नायनोबा गुफुर गुफुर सिख्लाफोरलाय। बाला गोजानो, दै थोबसेबो गैयानो। ओमफ्राय ओजोंहाबो बारनो हाया होनलाय। माला मोनहैगोन, माला मोनजाबाय जागोन आं। नै बेग सिङाव थाखोमालायो, नै बेग सिङाव थाखोमालायो। मास मोनसे जाबाय जानोसै आं, थेवबो खर' साखादों होनबा। माबा सेनला फज'नो फैदो सालाया, आंखौसो खर' साहोबाय थादो। आं थांसै आरो जाहारबारि गोजायैनो गिथाव गिथाव मैदेर फैसै खोमा। दे सलाय साइकेला, गाखोनोसै आं। जोब्बाय। साइकेल बोरायदोंनो गोजोन आंहा, मिथिगौ। नोंसोरा गोजोन नङाबाबो आं दाबि खालामना बिमा बिफाफोरनियाव लाबा हारसिं देनां मावनानै लागोन, बुथुमगासिनो दङ र' आंलाय। दे होमबा लोगोफोर, थांबाय थानि। लामाया नायलांबा लोगोफोर, जों थांनायखौ जोंजोंबो फैफाबदा भिडिअ'नो, जोंजोंबो फैफाबदा भिडिअ'नो लोगोफोर। सेरनासो दस' बेयो सेरनासो, मा जायगालै बोरि बोरि न'खरफोरालाय। गामिया बर' गामि सिंसो थायो, बर' गामि सिंसो थायो। हेल' नोंथांमोन, दा जोंनाव अलरेडि खामानिया जोब्बाय। जों जा खामानियाव फैदोंमोन, खामानिया जोबनायखाय ओरैनो थास्लाय जोङो
खाथियावनो फैखाबाय नालाय बेरायनानै थांनोसै होननानै माने साननानै बेरायनो फैबाय। बेनो भुटान गेटआ। दा जोङो भुटाना माबायदि बेखौ नायनो आरो नुफेराखैमोन होनाय जाबाय। आंनि सिखायनो जायनानै खोनायाबो दाबो गोसा गोसा बुंनोसै उसुबिदा मोनो मबाइलफ्राबो एसे दाम गोसानिफ्राय नालाय दिन्थिनोबो आंजों बेनिखायनो माने लाबोनो हाया रखम माबायदि दा थेवबो बेखिनिखौ लाबाय जाहाथे आंजोंनो लोगोसे नोंथांमोनाबो नायफालांदो थौदो बिदिबा भुटाना माबायदि दिनै नायनानै लाबानो जाबाय। आं बेसे नायनोसै आं जाखिनि नायगोन नोंथांमोनाबो बेखौनो नुसिगोन नङा होमबा। ज' लोगोफोर फैदो दानिया नायदो बेनो भुटान। समायना मार लोगोफोर बिबार लामा लामा बेफोरबायदि जानांगौ आरो मोजां नुयो गोसोआ मोजां नाङो। दिनै आंबो बेसेबा गोजोननाय मोन्दों। जिउ खेबसेबो बिदि बेरायफेराखैमोन आरो जेनेबा बाहेरानि जायगा जेनेबा भुटानाबोथ' बाहेर नङा होमबा। दासो फार्स्ट टाइम बाहेरनि जायगायाव हाबफैनो मोनबाय आरो बेसेबा गोजोननाय आं दिनै बिबार नुबानो ओरैबायदि गोजोन आरो माथाबो एसे बोरैबा जादों आंनिया गाज्रि दामोन बेनिखायनो माने मा बुंनो दा नुदोंना नोंलाय लामाफ्रा गिदिर आरो साफा माने जेबो दाखोर मैला बेफोरबायदि गैया आरो साफाखा मावजिबो दंलायोमोन लामा ओरैबायदि साफा बेबायदि बेसेबा मोजां मोनो बेफोरबायदि बिबार थायोबा। बेसे समायना भुटाना होनलाय आं बेसेबा गोजोनदों दिनै भुटानाव फैनानै बेसेबा सान्थि मोनदों। आं न'आवनो थांनो बालायदों लोगोफोर नोंथांमोनाबो फैनो हागोन दे। बेसेबा गोजोनदों आरो लाजिनोबो ओंखारदों भिडिअ बानायग्रायानो बेसेबां बेलेग बायदि इउटुबार जानाया दे लोगोफोर लाजिनायबो मोनसै आङो एनै आंनि उनाव बांगालफोरा डिउटि थांबाथाय फैफादो इसोरखौबो